खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो नैबे मोनसे गोदान भिडिअ बरायना लानाय जाबाय लोगोफोर जोंहा डिफेन्स सार्भिस स्टाफ कलेज बिनिफ्राय जोंहा रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों दा नोंथांमोना बे रिक्रुटमेन्टनि बागै एसे मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय जेनेबा नोंथांमोना बबेबा साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो सानदोंबा एबा नोंथांमोननि फरायनाया दङबा बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय साख्रिफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा दा बेहाय आं नोंथांमोना गिबियावनो लोगोफोर साख्रिनि नामफोरखौ खोन्थाग्रोनि बिथिं मा दङ नै नैबे साइडथिं होनाय दङ लोगोफोर जोंहा नेम अफ पोस्ट बिथिं होनाय दं स्टेनोग्राफार ग्रेड 2 दा बे स्टेनोग्राफार ग्रेड 2 साख्रिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ लेभेल 4 नि जोहै 25,500 निफ्राय जागायनानै 81,000 सिम नोंथांमोना सेलारिखौ मोनहैगोन मास मोनसेयाव दा बेनि थाखाय लोगोफोर साख्रिनि भेकेन्सिया 7 दङ बेहाय नोंथांमोना नुनो हादों ओमफ्राय बैसोआ नोंथांमोना 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोरसिम जानांगौनो दा बिनिफ्राय दङ जोंहा सेकेन्ड नाम्बार पस्टआ लवार डिभिजन क्लार्क दा बिनिफ्राय नोंथांमोननि सेलारि बेयो लवार डिभिजन क्लार्क साख्रिनि थाखाय 19,900 माने 19,900 निफ्राय जागायनानै 63,200 सिम जाहैगोन नोंथांमोननि सेलारिया दा बिनि थाखाय नोंथांमोननि साख्रिनि भेकेन्सिया दङ 10 जन दा बिनिफ्राय नोंथांमोननि बैसोआ सेम टु सेमानो 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोरनि गासिबो हौवासा हिन्जावसा केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामजोबनो हागोन नम्बर 3 आव दङ जोंहा लोगोफोर सिभिलियन मटर ड्राइभार अर्डिनारि ग्रेड बिनि थाखायबो जोंहा रिक्रुटमेन्टआ फैदों दा बिनि थाखायबो सेलारि दहायनि गोजौनिजों सेम टु सेमानो 19,900 निफ्राय मास मोनसेयाव जागायनानै 63,200 सिम नोंथांमोननि सेलारिया जाहैगोन दा बिनि थाखाय साख्रिनि भेकेन्सिया दङ 7 दा बिनि थाखायबो नोंथांमोननि बैसोआ सेम टु सेमानो गोजा 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोरनि सिंनि गासिबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामजोबनो हागोन दा दङ जोंहा D नाम्बाराव सुकानि दा बे सुकानि साख्रिनि थाखाय सेलारिया दहायजों एखेयानो 19,900 निफ्राय जागायनानै 63,200 सिम जाहैगोन दा बेनि थाखाय साख्रिनि भेकेन्सिया 1 दङ बैसोआ एखेयानो 18 बोसोर जानायनिफ्राय 22 बोसोरनिया दा बेहाय दङ जोंहा MTS जायखौ जोङो माल्टिटास्किं स्टाफ होनना बुङो बिनि थाखायबो जोंहा रिक्रुटमेन्टआ फैदों बिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ मास मोनसेयाव 18,000 निफ्राय 56,900 सिम मोनहैगोन माने नोंथांमोननि सेलारिया मास मोनसेयाव 18,000 निफ्राय जागायजेनगोन बिनिफ्राय बारायलांनानै 56,900 सिम जाहैगोन दा बिनि थाखाय साख्रिनि भेकेन्सिया 60 जनखौ लानाय जागोन साख्रिनियाव बेहाय गोबाङानो दङ भेकेन्सिया दा बैसोआ नोंथांमोननिया 18 बोसोरनिफ्राय 25 बोसोरनि सिंनिसिमा एप्लाइ खालामजोबनो हागोन हौवासा हिन्जावसा गासिबो दा इडुकेसनेल क्वालिफिकेसना मा नांगोन बेफोर साख्रिनि थाखाय आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि बेहाय दङ स्टेनोग्राफार ग्रेड 2 दा बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया क्लास 12 पास जानांगोन माने हायार सेकेन्डारिखौ नोंथांमोना पास जानांगोन ओमफ्राय बेहाय माखासे स्किल्स होनाय दं बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय बे माखासे सार्टिफिकेट बेफोरबायदि बियाखै लोगोफोर माथ्र नोंथांमोना कम्पिउटार टाइपिं खालामनो रोंनाय बेफोरखौ बे होनदों आरो ओमफ्राय दङ जोंहा सेकेन्डआव लवार डिभिजन क्लार्कनि थाखायबो फरायनाया सेम टु सेमानो क्लास 12 खौ नोंथांमोना पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन जायफोर बिथांमोनानो हायार सेकेन्डारि पास जाबाय बिथांमोनानो 3 नाम्बाराव दङ सिभिलियन मटर ड्राइभार बेनि थाखायबो फरायनाया एखेयानो क्लास 12 पास जाबानो बेहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे बेहाय नोंथांमोना बे मटर ड्राइभारनि नालाय नोंथांमोना लाइसेन्स थानो नांगोन हेभि भेहिकल्सनि माने गारि गिदिर सालायनायनि नोंथांमोननियाव माने ड्राइभिं लाइसेन्स नांगोन बिनिफ्राय दङ जोंहा सुकानि दा बे सुकानि साख्रिनि थाखायबो नोंथांमोननि फरायनाया बेहाय क्लास 12 पास जानो जागोन ओमफ्राय नाथायबा नोंथांमोना बेहाय सार्टिफिकेट होनो नांगोन सुइमिंनि अब्लासो नोंथांमोना बेखौ होनो हागोन माने बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दहाय बे ओमफ्राय कारपेन्टार दा बेनि थाखायबो नोंथांमोननि फरायनाया क्लास 12 आनो पास जानांगोन ओमफ्राय 2 इयार्सनि एक्सपिरियेन्स जानांगोन अर्गानाइजेसनाव जायखिजाया आन्डारटेकिं ट्रेडिंआव नोंथांमोना माने मोनसे सार्टिफिकेट थानाय जानांगोन बेनिफ्राय दंमोन जोंहा माल्टिटास्किं स्टाफ MTSनि थाखाय दा बे नोंथांमोना लोगोफोर माल्टिटास्किं स्टाफखौ एप्लाइ खालामनोबा मेट्रिक पास जाबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिकुलेसन पास होनदों नालाय बेहाय नोंथांमोना मेट्रिक पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन जेबो कम्पिउटार सार्टिफिकेट बेफोरबायदि नोंथांमोना होनांगौनि गोनांथि गैया आरो बेहाय जेनेबा मार्कसिट नोंथांनि पार्सेन्टेजआ बेसेबां जानांगौ बेफोरबायदिखौ बियाखै माथ्र नोंथांमोना मेट्रिक पास बा बे माल्टिटास्किं स्टाफनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बैसोखौथ' आं नोंथांमोननो खोन्थाखादों जोंहा 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोरनि सिंनिसिम गासिबो एप्लाइ खालामजोबनो हागोन दा बिनि थाखाय एप्लाइनि लास्ट डेटआ लोगोफोर जोंहा 22 मे खालि बेयो लास्ट डेट जाबाय नोंथांमोना दा सोरबाफोर एप्लाइ खालामनो सानदोंबा एप्लाइ खालामनो हागोन माबोरै एप्लाइ खालामनांगौ बेखौ नोंथांमोननो खोन्थादों आं बेखौ नोंथांमोननो एसे मोजाङै खोन्थानि अल डकुमेन्ट्स नोंनि बे जेनेबा इडुकेसनेल क्वालिफिकेसन नोंनि बे फरायनायनि गासिबो सार्टिफिकेट ओमफ्राय बेजों लोगोसे कास्ट सार्टिफिकेट बेफोरखौ नोंथांमोना होनो नांगोन बिनिफ्राय लोगोफोर बिथिं माखासे होनाय दं नोंनि बे
क्वालिफिकेसन सार्टिफिकेट होनाय लोगो लोगो नोंथांमोना मिथिखायो सार्टिफिकेट नोंनि बे पास जानायनि सार्टिफिकेट मार्कशीट बेफोरखौ नोंथांमोना हरजोबनांगोन। दा लोगोफोर नोंथांमोना बेखौ अनलाइनथ' खालामनो हानाय नङा, बेखौ नोंथांमोना पस्टनि जोहै माने पस्ट अफिसाव नोंथांमोना बे नोंनि बे एप्लिकेसन फर्मखौ साबमिट खालामनांगोन, ओमफ्राय एड्रेसखौ नैबेयाव हरनांगोन आरो लोगोफोर टु द कमान्डेन्ट डिफेन्स सार्भिस स्टाफ कलेज बेखौ बेहाय बे एड्रेसाव नोंथांमोना हरनो नांगोन। माने नोंथांमोना बे एप्लिकेसन फर्मखौ नोंनि बे गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ मोनसे जथाय खालामनानै माने पस्ट अफिसाव साबमिट खालामनांगोन। एड्रेसाव नैबेनि एड्रेसाव हरनांगोन आरो नैबे जायगानि एड्रेसाव नोंथांमोना हरनो नांगोन। सेलेक्सना ओमफ्राय माबोरै जागोन आं बेखौ नोंथांमोननो एसे खोन्थानि। सेलेक्सना नोंनि माबायावनि सायावबो सोनारगोन, नोंनि बे मार्कनि सायावबो सोनारगोन आरो बेजों लोगोसे जोंहा रिटेन टेस्टबो लानाय जागोन। रिटेन टेस्टआ जेनेरेल इन्टेलिजेन्स रेसनिं, न्यूमेरिकल एप्टिट्युड, जेनेरेल इंलिश, जेनेरेल एवारनेस, ट्रेड स्पेसिफिक बे माखासे साबजेक्टआव जोंहा माने जागोन आरो रिटेन एग्जामा। दा बेहाय नोंथांमोना इंलिशनिबो होनो हागोन, हिन्दीनिबो होनो हागोन। बबे लेंगुवेजनि नोंथांमोना एग्जामखौ होनो सानो बेखौ नोंथांमोना होनो हागोन आरो इंलिशानो जा हिन्दीयानो जा बबेयाव मोनसेयाव नोंथांमोना मोजांसिन मोनो। दा बेखिनियानो जाबाय जोंहा सेलेक्सन प्रसेसआ। दा बिनिफ्राय आरो बेहाय सर्ट लिस्टिं खालामनाय जागोन, मेरिट लिस्टआव ओंखारगोन, ओमफ्राय बिनिफ्रायथ' आरो जेबोआनो होनाय गैया बेहाय मात्र नोंथांमोननिया बे रिटेन टेस्टआनोसै आरो ओमफ्राय सर्ट लिस्ट फिजिकेल टेस्ट लानाय जागोन। बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखायो, स्किल माने फिजिकेल टेस्ट लानाय जागोन ना जेब्ला नोंथांमोना मेरिट लिस्टआव फैनो हायो रिटेन टेस्टआव जाखांनायनि उनाव। बिनिफ्राय आरो जेबो गैया। दा बेखिनियानो आरो लोगोफोर नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय पस्ट अफिसनि जोहै। लास्ट डेटआ जाबाय जोंहा 22 मे खालि। नोंथांमोना बेखौ पस्ट अफिसनि जोहैसो एप्लाइ खालामनो हागोन। आरो मा डकुमेन्ट्स नांगौ आं बेखौथ' नोंथांमोननो खोन्थाखाबायानो। दा नोंथांमोना आरो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव सोंहरबानो जाबाय, नङाबा बड' जब नेसनेलनि वाट्सएप ग्रुपआव नोंथांमोना जइन जानानैबो कुइसनफोर खालामहरनो हागोन। वाट्सएप ग्रुपनि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। दा बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामदो आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ सानफ्रामबो मोनबाय थानो हायो। आसाम गभर्नमेन्टआनो जाया मानो, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआनो जाया मानो, बिदिखौ नोंथांमोना सानफ्रामबो मोनबाय थानो हायो। दा बेखिनियानो लोगोफोर, गोजोन्थों।